गामसा गाननानै ओंखाम मोनजायानो आंनि सोंनाया बावखुंग्रियाव गामसा गाननानै थाङोब्ला रिसपेक्ट होआ नामा रायजोफोर? नैबे भिडिअ बिराद गोसारगासिनो खौरां मेलनि गेजेरजों रायजोफोर जाथाया मा जादों नङा होमबा? बावखुंग्रियाव गामसा गाननानै थाङोब्ला रिसपेक्ट होआ नामा? जाय बावखुंग्रिखौ बर'निनो फेस्टिभेल होननानै मिथिनाय जायो, जाय बावखुंग्रियाव बर'नि नेरसोनखौ लाखिनो थाखाय बर'नि नेरसोन जाय गामसा आर'नाइ आरो बर'नि गोबां दाजेम मुवा बेसादफोरखौ दिन्थिफुंहैनाय जायो, जायखौ लानानै दिनै नैबे गामसाखौ लानानै रिसपेक्ट होआखै नामा रायजोफोर? जाय नेरसोनथि बर'नि नेरसोन नङा होमबा? बर'नि हारिमुनि जोंनि बर' हारिफोरनि सिनायथि जायखौ लानानै जों बर'आवनो बयजोंबो सिनायजायो नङा होमबा? बे नेरसोनथिखौ रिसपेक्ट होआखै नामा रायजोफोर? जाथाया मा जादों नैबे भिडिअनि गेजेरजों फुल डिटेल्सखौ नुगोन नोंसोर भिडिअखौ नायलांजोब नङाबा बुजिनाय नङा रायजोफोर मा जादों नङा होमबा? जोंनि गामसाखौ मानो रिसपेक्ट होआखै आरो सोर बे रिसपेक्ट होयैया नङा होमबा रायजोफोर? नैबे भिडिअनि गेजेरजों फुल डिटेल्सखौ नुलांगोन, नायलांजोबबानो जाबाय। आरो जुदि नों गोदानब्ला साबस्क्राइब खालामनो हाया आरो जेसे हायो नैबे भिडिअखौ शेयार खालाम, जाहाथे बै रिसपेक्ट होयै मानसिफोरा निमाहा बिफिनो नङा होमबा रायजोफोर? जाहाथे जोंनि बर'नि रायजो राजाफ्राबो बयबो बे भिडिअखौ नुयो आरो जाय रिसपेक्ट होआखै बे रिसपेक्ट होयै सुबुंनि फारसे सोंथि खालामो आरो जाथाया मा जादों जों नैबे भिडिअनि गेजेरजों जों मिथिगोन रायजोफोर। ओंखायनो भिडिअखौ नायलांजोब नङाबा मिथिनाय नङा नोंसोर। भिडिअखौ नायलांग्रोदो रायजोफोर आरो गोदान साबस्क्राइब खालाम। खुलुमबाय बयनिसिमबो। आंनि मुङा फेन्थ मोसाहारि। आंनि बे भिडिअ लाबोनायनि जाहोनानो जादों दासो आंजोंहाय मोनसे इन्सिडेन्ट जानानै थांदों। नैबे जोंनि बावखुंग्रि जाय जायगायाव फेस्टिभेल जागासिनो दङ, नैबे आंनि खिथुआव नुनो हागोन नोंथांमोना बियो ओंखाम जानाय फुडिं जेसेबां पार्टिसिपेन्टसफोर दङ प्रग्रामावहाय बिनि फुडिंनि जायगा। आंजों मा इन्सिडेन्ट जानानै थांदों होनोबा आङो फुङावहाय हाजो गाखोनाय कम्पिटिसनावहाय पार्टिसिपेट खालामदोंमोन। आङो माने पार्टिसिपेट खालामनायावहाय आङो गामसा गाननानै पार्टिसिपेट खालामदोंमोन। ओमफ्राय आङो खारनानैबो फैदों। आं जानो हागौ आं लास्ट जादों। ओमफ्राय जेब्ला आं सफैनानैहाय ब्रेकफास्टबो खालामखाङो आरो बिनि उनावहाय जेब्ला आङो दसे बेरायनानैहाय जेब्ला लान्च जानो जेब्ला आं फैयो, आंनियावहाय कुपनबो दङ। आङो दायो नैबे सिरियाल नाम्बारखौ होनानैहाय कुपनखौ मोनबोयोमोन। नाथाय आङो सिरियाल नाम्बारखौ दायो लाबोफिननानै नोंथांमोननि सिगाङाव देखायनो सानदों दि दायो मा होनदों सिङावहाय जेब्ला आङो ओंखाम जानो थाङो, जेब्ला कुपन मोननानै बिसोरो होनदों दि गामसा गाननानै ओंखाम मोनजायानो। आंनि सोंनाया बिसोर दिनै गामसाखौ ओरैबायदि मोनसे जोङो रेसपेक्ट होनांगौना, बियो मा होनदों इनडिसिप्लिन। गामसा हाफपेन्ट गाननानै फैबा ओंखामखौ मोनजागोननो। नाथाय आङो हाजोखौनो गाखोदों गामसा गाननानैहाय, स्टार्टिं पइन्टनिफ्राय लास्ट फिनिशिंसिम आं गामसाजोंनो खारदों, गामसाजोंनो फैदों। बाहाय मोनसे होननाय गैयामोन जे गामसा गाननानैहाय नोङो बेहाय पार्टिसिपेट खालामनो हाया होननानैहाय। नाथाय दिनै नोंथांमोनहा आंखौ दिनै ओंखाम जानायावहाय मारै बिदि नासयनो हाखो? दिनै गामसा गाननाय मानसिया ओंखाम मोनजाया होननानैहाय। आंनि सोंनाया बिसोर दिनैहाय आङो बर' मानसि जानानैहाय, आङो बर' सुबुं जानानैहाय दिनै आङो गामसा गाननानैहाय माराथनबो खारनो हाला नामा? बा गामसा गाननानैहाय आङो ओंखामबो जानो हाला नामा? गामसाया जोंना दिनै बखि जाग्रा मोनसे सि जाबाय नामा? दिनै जोंहा गामसाखौ मा होनदों बे मानसियाहाय इनडिसिप्लिननो गामसा गाननानैहाय मानसिया ओंखाम मोनजाया बिदि होननानै आंनि सिगाङाव बुंदों। होमबा गामसानि सायावहाय बेना जेबो सनमानानो गैया। होमबालाय गाबोन बायदियावहाय जोङो वेस्टार्न कालसारखौ एडप्ट खालामनानै लाजोबसै नामा? एकदम लासिंसिं मोनदों आं गावखौनो गाव। दिनैहाय आंल' नङा, आंनि उनावबो सासे फंबाय दंबावोमोन जाय गामसा गाननानै फैदोंमोन। बिथाङाबो आथोनाव फिनजादों आरो बिथाङाबो लंपेन्ट गाननानै फैफिनदों जानो हागौ। आं बिथांखौ नुनाय जायाखै दायो। नाथाय आंल' हारसिं नङामोन जाय थिनहरजादोंमोन। बियो जाय जेनेरेल फुडिंनि स्पर्ट्स गेलेग्रा बिथांमोननि जाग्रायावहाय जाय फुडिं इनचार्ज, आं मिथिया सोरबायदियामोन। एसे मथाथा गोजौजौ मानसियाहाय ससमा गानो। नाथाय बे सुबुङा आंनि सायावहाय बिदि अयथासार खालामनाय जादों आरो जोंनि बर' हारिनि गामसानि सायावहाय बेबायदि अयथासार खालामनाय जादों। जायावहाय जोंनि ट्रेडिसनेल गामसा जायखौहाय जोङो जि आइ टेग मोनो आरो जोंनि बर'नि सिनायथि, बेखौ लानानैहाय आङो मोनसे गनायजाथाव खोथा बुंनायखौ मोनाखै। बियो दिनैहाय जोंनि हारिखौहाय लासिंसिं खालामनाय जादों आरो जोंनि बावखुंग्रि फेस्टिभेलखौ लासिंसिं खालामनाय जादों। आं बेखौनो खावलायगोन दि नोंथांमोनहा नैबे भिडिअखौ नुदोंबा अननानै शेयार खालामनानै हो, जाहाथे बै सुबुङा बे भिडिअखौ नुनानै बुजिथों दि गामसानि भेलुआ माबे आरो जोङो गामसाखौ मानो गानो। बिदि नङाखि गामसाखौ देखायनो थाखाय जों गानो। गामसाया जोंनि ट्रेडिसन, जों गामसाखौ गाननानै जेरावबो थांनो हायो। गामसा गानना जोंहा गोदोहाय वेस्टार्न कालसार गैयामोन, गोदो लंपेन्ट गैयामोन। बे समाव जों गामसा गाननानैनो जोङो देरबोदों। जोंनि आबै आबौमोनहा जों गामसा गाननानैनो जोङो देरबोदों आरो जों गामसाखौनो गानबाय थागोन। जोंहा बिदि वेस्टार्न कालसारखौ एडप्ट खालामनानै बा बिदि इनडिसिप्लिन होनजानाय जोंनि गामसाया बिदि माबा नङा। जिखुनु आं खावलायो गासैबो आंनि नायगिरि नोंथांमोनखौहाय भिडिअखौ हाजासे शेयार खालाम आरो बे बिथांनिसिम सहैयो भिडिअखौ, जाहाथे जाय जोंनि बर' हारिनि गामसाखौहाय नासयदों आरो वेस्टार्न कालसारनिखौ बुंदों लंपेन्ट गाननानै फैबा ओंखाम मोनजागोन होननानै। गोजोन्थों रायजोफोर। भिडिअखौ नुबाय नङा होमबा? जोंहा प्रटेक्ट बोसोरावनो
बैसागु फोरबोखौ नङा होमबा बावखुंग्रियाव गाजा गोमजायै मानिलायनानै फालियो नङा होमबा जाय फोरबोआ जों बर' हारिनि थाखाय जोबोद गोनां जाय फोरबोआव जों बर'नि जेथु जिनिसफोर दं जानायनिफ्राय लानानै दामग्रा देग्रा नङा होमबा जाग्रा लोंग्रा दामग्रा देग्रा गाननाय जोमनाय जिथु बर'नि नेरसोन बेखौ जों बै फेस्टिभेलाव दिन्थिफुंहैयो नङा होमबा दिनै जाथाया मा जादों रायजोफोर जाय बर' सेंग्रासा गथ' नङा होमबा जोंनि नेरसोनखौ दिन्थिहैनो होननानै बावखुंग्रि फेस्टिभेलाव नङा होमबा गामसा गाननानै थांदों जायखौ सासे नङा होमबा सासे सुबुङा रेसपेक्ट खालामाखै नङा होमबा बेखौ लानानै नैबे भिडिअ ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां गोसारगासिनो दं नङा होमबा रायजोफोर थ' रायजोफोर नोंसोर बै जाय रेसपेक्ट होआखै जोंनि नेरसोनखौ बेनि फारसे मा बुंनो सानो नैबे कमेन्टनि गेजेरजों खोन्थाहरदो नङा होमबा रायजोफोर आरो जोंनि बावखुंग्रि समाजनि दैदेनगिरिफोरा बेनि फारसे मा एक्सन लायो नङा होमबा थाबैनो एक्सन लानांगोन जोंनि जा हारिमुनि नेरसोनथि बेनि फारसे रेसपेक्ट होआखै नङा होमबा जाहोना मा जादों जों नुखाबाय नङा होमबा भिडिअनि गेजेरजों फरायजोबोर नोंसोर मा सानो कमेन्ट हरबानो जाबाय आरो जेसे हायो भिडिअखौ शेयार खालाम जाहाथे जोंनि बर' हारिफोरा बेफोरखौ नुनानै थाब थाब एक्सन लायो नङा होमबा बर' हारिनि दैदेनगिरिफोरा थ' रायजोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसै जुदि आं बुंनायाव माबाफोर गोरोन्थि दंब्ला निमाहा खालामदो रायजोफोर आरो जाय जाय गोदान भिडिअखौ जेसे हायो शेयार खालामना हो आरो साबस्क्राइब खालामना होदो रायजो राजाफ्रा आरो मोनसे मोजां कमेन्ट हर रायजोफोर बै रेसपेक्ट होयै मानसिनि फारसे नोंसोर मा सानो रायजोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसै